खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबाव नोंथांखौ बरायबाय। बाक्सा बरमानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामेन बरुवा। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ सराइबिलाव थानाय जियन एसडिए इंराजि फरायसालिया सानथामनि हाबाफारिजों हेल्थ फेमिलि थ्रु एजुकेशन एन्ड फिउचार वर्ल्ड आयदाखौ लानानै हाबाफारि खुंनाया जागायजेनबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला शाइनिं स्टार डान्स एकाडेमीनि नबलाङाव 7th इकनमिक सेन्सास 2019 इं मायथाइनि साब डिस्ट्रिक्ट लेभेल ट्रेनिं वर्कशपआ 0 आगस्तनिफ्राय 21 आगस्तसिम सोलिलांबाय। बीपीएफ हान्जानि दैदेनगिरि बावरागुरि गुदि आफादनि आफादगिरि आजिजुल हक चौधुरीनि सायाव अजद होदों। ब्राउफेडनि बानजायनायाव बाथि नेशनेल हेन्डलुम सान फालिदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव ड्राग्स आरो फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनि हेंथायै बाइक रेली हाबाफारि लानाय जादों। डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय नागासुबा गामिनि अजित नार्जारी होननाय सुबुङा गोमानानै दङ। बाक्सानि नयाबस्थियाव गोमालांनो हमनाय मासे सेवथाय बोखांनो हादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। सराइबिलाव थानाय जियन एसडिए इंराजि फरायसालिया सानथामनि हाबाफारिजों हेल्थ फेमिलि थ्रु एजुकेशन एन्ड फिउचार वर्ल्ड आयदाखौ लानानै हाबाफारि खुंनाया जागायजेनबाय। दिनै गथ'फोरखौहाय मोजां देहा, मोजां चरित्र, मोजां आखल आखु, मोजां शिक्षा होनानै दिनैहाय आङो बेक्तिगत आंनिफ्राय साबसिन हामसिन शिक्षा होनो आङो बाहेरानिफ्राय आलासिफोर लेंहरदों। 21 आगस्ट खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि कसुगाव BEEO नि सिङाव थानाय सराइबिलाव थानाय जियन एसडिए इंराजि फरायसालिया सानथामनि हाबाफारिजों हेल्थ फेमिलि थ्रु एजुकेशन एन्ड फिउचार वर्ल्ड आयदाखौ लानानै हाबाफारिखौ खुंनाय जादों। Organisation that is actually sponsoring these meetings here in India, and I come from Melbourne, Australia, and the purpose of the ministry is to give a practical guideline, as it were, for instruction through history, through prophecy, and through current events in relation to where we stand in the times in which we live. बे हाबाफारियावनो आलासि महरै भारत हादरनि अनगायैबो गुबुन गुबुन हादरनिफ्राय बाहागो लायो। अस्ट्रेलिया हादरनि मिस्टार एल्विस प्लेसार, मालयेशिया हादरनि मिस्टार जोसेफ डेविड आरो भारतनि डक्टर डी चार्ल्स बिथांमोना। Our message will be on health, proper education, and hygienic living, and as mankind, what can we contribute to this earth? What is the best way to live a happy, meaningful life? बिथांमोना गावसोरनि गोथौ मोनदांथिनि गियानजों फरायसालिनि फरायसाफोरनो फोरमायनानै होलाङो। बिथांमोना बुहुम आरो बेयाव थानाय नुनाय गासैनि खोथाखौ लानानै गोथौयै फोरमायनानै होयो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। Area of health in such a way that we direct them to go to the cause of the disease rather than treating the effects. Frequently, you must have noticed that the option is always there. When there is a broken tap, water is leaking in the room. What is the best solution? Keep throwing the water out and cleaning the room every time, or close the tap, repair the tap. गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफाङारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बाक्सानि नयाबस्थियाव गोमालांनो हमनाय मासे सेवथाय बोखांनो हादों। थांनाय 25 जुलाइ खालाराव बाक्सा जिल्लानि नयाबस्थिनि बरिकादंगायाव थांनाय बुधबारखालि मोनानि 10 रिंगायाव गोमालांनो हमनाय मासे सेवथाय बोखांनो हानाय जायो। खौरां मोननाय बादिब्ला बरिकादंगा गामिनि नेपाल बर्मननि ओंखाम संग्रा न'निफ्राय बे सेवथायखौ बोखांनो हायो। नेपाल बर्मना फोरमायनाय बादिब्ला बुधबारनि मोनानि 10 रिंगायाव न'खरनि सोद्रोमाफोरा ओंखाम संग्रा न' ओंखाम संनो थांनायाव न' सिङावनो नुनो मोननानै गिखांनाय फैना गाबख्रावखांनायाव न'खरनि सोद्रोमाफोरा न' सिङाव हाबलांनायाव गोमालांनो हमनाय बे सेवथायखौ नुनो मोननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। नुनाय लोगो लोगोनो न'खरनि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय फैना गाबख्रावनायाव गामिनि सुबुंफोरा न'खरसिम थांनानै जाथायनि सोमोन्दै खौरां लाफैनायाव बे जिबखौ सेवथाय होननानै सिनायथियो। सिनायथिनाय उनाव लोगो लोगोनो गामिनि सुबुंफोरा जिल्लानि उत्तर कुसियाव थानाय मानास चौकी इक' टुरिजम ससाइटिनो हरनि 12 रिंगायाव बे सेवथायनि सोमोन्दै खौरां हरनाय जायो। खौरां हरनाय लेखा NGOनि सोद्रोमाफोरा जायगायाव थांनानै सेवथायखौ NGOनि मावखुलिसिम लानानै फैयो होनना जोंसिम खौरां मोनफैदों। एरैहाय 22 जुलाइ खालाराव NGOनि सोद्रोमाफोरा बाक्सा जिल्ला हाग्रा बिफाननो जायगानि SSBनि मददजों गथायनानै होनाय जायो।
बाक्सानिफ्राय बिनय कुमार बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय नागासुपा गामिनि अजित नार्जारी होननाय सुबुङा गोमानानै दङ। 32 बोसोर बैसोनि अजित नार्जारीया थांनाय 15 आगस्ट खालाराव केरेलानिफ्राय न' फारसे फैबाय थानायावनो गोमायो होनना मिथिनो मोननाय जादों। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला अजित नार्जारीया भुबनेश्वर स्टेशननि इसे आगोलनि स्टेशननिफ्राय गुबुननि मबाइल लाना न'आव खौरां हरदोंमोन। फन हरनानै बुंदोंमोन दि बियो सोरबा दुथांजों बेंजानानै खारदोंमोन। बै समाव अब्ला अजित नार्जारीनि आखायाव जेबो गैयामोन। बेनि उनावहाय आरोबाव बै एखे नाम्बाराव कल खालामनायाव मबाइलनि बिगोमाया बुङो दि बिखौ भुबनेश्वर स्टेशनआव थांनाय लकेल ट्रेनाव दैखांना हरदों होनना। नाथाय अजित नार्जारीया दासिम न'आव सौहैयाखै। बेखायनो सोरबाफोर बे सावगारियाव नुनाय सुबुंखौ लोगो मोनबाय बायोब्ला 8638400904 नम्बरआव खौरां हरनो थाखाय खावलायदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों आइनसा सरगियारिया अदालगुरि बग्रिबारि गामिनिफ्राय। BPF हान्जानि दैदेनगिरि बावरागुरि गुदि आफादनि आफादगिरि आजिजुल हक चौधुरीनि सायाव अजद होदों। We want justice. We want justice. Aizul hatao. Aizul hatao. Aizul hatao. थांनाय 19 आगस्ट खालाराव BPF हान्जानि दैदेनगिरि बावरागुरि गुदि आफाद VCDCनि आफादगिरि आजिजुल हक चौधुरीनि सायाव रायजोफोरा खुद्रिखांदों। VCDCर অন্তর্গত বারোগুড়ি প্রাইমারি কমিটি যেটা আছে এটা আমার প্রাইমারি প্রেসিডেন্টের নাম হল আজিজুল হক চৌধুরী। এই তেখেত কি কৰি আছে আমার BPF রানিং সরকারের প্রেসিডেন্ট হই মানে বেলেগ এটা দলের কাম কাজ কৰি আছে। তথাপি আমার ইয়াত নতুনকৈ একটা VCDC রিফর্ম করার অর্ডার দিছে। তাৰপিছত কি কৰিছে আমাৰ এই ক্যান্ডিডেটের পৰা 20,000 30,000 কোটি টাকা লৈ আছে। এনেকুৱা অভিযোগ গম পাইছো আমার হাতে তথ্য আহি পৰিছে। खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बिथाङा गुबुन हान्जानि दैदेनगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनानै बायदि रोखोम हाबाफोर मावो आरो बावरागुरि गुदि आफाद VCDCनि सोद्रोमा जानोबा गावनो रां होयोब्लासो सोद्रोमा खालामगोन। তাৰপিছত আমাৰ প্ৰাইমেৰী প্ৰেচিডেণ্টৰ ওচৰত আমি যদি যাওঁ আমাক সোনকালে মানে দম দি থাকে সোনকালে মানে যেতিয়া যাওঁ কি হৈছে মানে বেলেগ বেলেগ আমি ভাড়া খাৰাপ কৰি থাকে মানে আৰু বহুত কিছু আছে আৰু ক'বলগীয়া। गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफाङारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। ब्राउफेडनि बानजायनायाव बाथि नेशनेल हेन्डलुम सान फालिदों। क'क्राझार सोहोरनि साखाथि श्याम गामियाव थानाय बाथौ कमप्लेक्सनि साखाथियाव बड'लेण्ड रिजनल एपेक्स वीवर्स एन्ड आर्टिसान्स क'अपारेटिभ फेडारेशन लिमिटेड सुंद'यै ब्राउफेडनि बानजायनायाव खुंगा बाथि नेशनेल हेन्डलुम सान फालिनाय जायो। लोगोसे गोदानै लुफुंनाय ब्राउफेडनि मावफुलिखौबो बेखेवनाय जायो। हादोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव खुंगा बाथि नेशनेल हेन्डलुम सानखौ फालिनायजों लोगोसे ब्राउफेडनि बानजायनायावबो क'क्राझार गामियाव थानाय मावख'आव खुंगा बाथि नेशनेल हेन्डलुम सानखौ फालिनायजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आइजो मुलाम्फायारिफोरनो दानाय लुनायाव बाहायग्रा आगजुफोर जेरै रासो माखु खुन्दुंजों लोगोसे गुबुन गुबुन मुवा बेसादफोरबो राननानै होयो। मख'नो गोनांदि बाथि नेशनेल हेन्डलुम सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लायो फारियै ब्राउफेडनि मेनेजिं डाइरेक्टर NN राणा पाटगिरि, ब्राउफेडनि बारग' सामलायगिरि मालती रानी नार्जारीजों लोगोसे ब्राउफेडनि मावफारियाफोर आरो ओनसोलनि आइजोफोरा। क'क्राझारनिफ्राय बिनोजन नार्जारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। एबसुनि बानजायनायाव बासुगाव गयबारियाव उदखारि बेरेखा सान फालिदों। थांनाय 30 जुलाइ खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बादि देग्लायबो चिरां जिल्लानि बासुगाव गयबारियाव थानाय जोहोलाव सोमला बसुमतारिनि मांखरसालियाव 23थि जोहोलाव सोमला बसुमतारिनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै उदखारि बेरेखा सानखौ फालिनाय जायो। सानसेनि हाबाफारिजों खुंजानाय उदखारि बेरेखा सान फालिनाय हाबाफारिनि बायदियै फुंबिलियाव आफादनि खावसे फिरफिला बिरहोयो बिर एबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ जोहोलाव सोमला बसुमतारिनि मांखराव बिबारजों मान बावग्रोयो जोहोलाव सोमला बसुमतारिनि अनजालि बिसि भानुमति बसुमतारिया। बेनि उनाव मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बर', लोगो आफादगिरि दीपेन बर', रायजो सभानि बारग' MP उरखाव गोरा ब्रह्म, गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिजों लोगोसे एबसुनि मावफारियाफोरा फारि फारि बिबारजों मान बावो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै उदखारिनि हेंथायै होसिख्रावनाय आरो सागान होनाय हाबाफारिबो मावफुंनाय जायो। उदखारि बेरेखा सानजों लोब्बा लाखिनानै सानजौफुआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर'नि मासि सामलायनायाव सुबुंथिखौ रैखा खालामनानै उन्दै हिनजावसाफोरनि सायाव इनाय अनागारि खालामनायखौ बन्द खालामनाय आयदानि सायाव गेवलां मेल खुंफुंनाय जायो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो ASCPCR नि चेयारपारसन
डक्टर सुनीता सामकाकोटिया जर'खा आलासि महरै बाहागो लायो पल्लभ भट्टाचार्य आरो बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो चिरां जिल्लानि रौमारियाव थानाय IDEA नि डिरेक्टर जेनिफार लिंगिया मख'नो गोनांदि उदखारि बेरेखा सानजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय गेवलां मेलाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोराबो बाहागो लाफैयो खौरांगिरिनि सिगाङाव मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बरा बुङो दि बुहुमाव दिनैसिमबो उदखारिफोरा जोबनानै थाङाखै गुबुन गुबुन समाव गोबां रोखोमनि हिंसायारि जाथाय सोमजिहोनाय नुनो मोनबोनाय जादों बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2009 मायथाइनिफ्रायनो आयेननि बेरेखा हाथियारफोर बाहायनायनि थाखाय हेंथायै जुजिबोदों होननानै बुंबावो क'क्राझारनिफ्राय बिनोजर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला शाइनिं स्टार डान्स एकाडेमीनि नब्लाङाव 7th इकनमिक सेन्सास 2019 इं मायथाइनि साब डिस्ट्रिक्ट लेभेल ट्रेनिं वर्कशपआ 10 आगष्टनिफ्राय 21 आगष्टसिम सोलिलांबाय আজি তাতে কি প্ৰগ্ৰাম হৈছিল ধেমালি মানে হৈছিল আজিৰ আমি ইয়াত লগ হোৱাৰ মানে আজি প্ৰগ্ৰামটোৰ উদ্দেশ্য হ'ল আজি এটা ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰাম চলি আছে আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ যিটো সপ্তম অৰ্থনৈতিক গণনা ইকনমিক সেন্সাস বুলি কয় এইটো অহা মাহৰ পৰা আৰম্ভ হ'বলৈ গৈ আছে बे हाबाफारियाव बनजित भुइया बिथांनियाव जोंनि खौरांगिरिया सोंनायाव ओरैबायदि फोरमायथियो रुपहनिफ्राय मनिल इबारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव ड्राग्स आरो फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनि हेंथायै बाइक रेलि हाबाफारि लानाय जादों थांनाय 18 आगस्ट खालाराव बानजायनाय बे रेलियाव गासै गं 300सो बाइक सालायनाय जादों मख'नो गोनांदि बे रेलिखौ बिजनि जिल्ला गेलेमु आफादनि गेवलां फोथारनिफ्राय जागायहोनाय जायो रुपहनिफ्राय खौरांगिरि मनिल इबारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।